लक्ष्मी पूजा गाइस नैबे शिव गेस थाग्रा नैबे शिव गेस जिरायगोन गाइस बेवहाय আমি অনুষ্ঠিত কৰিব ওলাইছো আজি আমি পোনপ্ৰথমে আমাৰ যে মূল দা মেইন গেট কৰিব বাবে আমি আমন্ত্ৰিত আমি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ আৰু সেই আমন্ত্ৰিত অতিথি আমাৰ কাজলগাঁও মিউনিচিপাল চেয়াৰমেন মাননীয় তৰুণগৰা ৰাজেশ ছাৰক আমাৰ কমিটিৰ পৰা এখন অৰ্ডাৰ আমি সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিম। আৰু এইখিনিতে ছাৰক আমি উদ্বোধনীমূলক চমু ভাষণ দি আমাৰ এই আজি যে পূজা আমাৰ গেট এইটো উদ্বোধন কৰিবলৈ পূজা কমিটিৰ পৰা অনুৰোধ জনাইছোঁ। আজি শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজা দিন আৰু আজি এই শুভ দিনটো কাজলগাঁও বজাৰ কমিটি লক্ষ্মী পূজা কমিটিৰ আয়োজনত আমাৰ কাজলগাঁও প্ৰাংগণত পূজাতলী উদ্বোধন কৰাৰ যে অনুষ্ঠান সেই অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰা সকলো পূজা কমিটিৰ সদস্যসকল ইয়াত উপস্থিত শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজা দিবলৈ ওলাই অহা শ্ৰদ্ধাৰ ৰাইজসকল আপোনালোকৰ সকলোৰে আজি এই শুভ মুহূৰ্তত মোৰ প্ৰপকা অভিনন্দন মই জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু কামনা কৰিছোঁ শুভকামনা কৰিছোঁ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन काजलगाव बाजारनि नैबे लक्ष्मी मन्दिरनि लांगोनायावहाय दिनै लक्ष्मी फुजानि फुजा होनो होननानै फैनाय गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाजार कमिटिनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन गिबि गिबियाव बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आङो बावहरबाय। এই শুভ মুহূৰ্তত বিশেষ ক'বলগা একো নাই বতৰৰ ভাল নহয় তথাপিও আমি সকলোৱে লক্ষ্মী পূজা ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আহিছোঁ। সকলোৰে মনোকামনা সম্পূৰ্ণ হওক মাৰ আশীৰ্বাদ আমি সকলোৱে পাবলৈ এইখিনিকে মই শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজাৰ উপলক্ষে মা লক্ষ্মীৰ ওচৰত মই আশীৰ্বাদ বিচাৰি আজি এই শুভ উদ্বোধনৰ কাম আপোনালোকৰ সকলোৰে সহযোগ লৈ পেলাই মই কৰিবলৈ আগবাঢ়িছোঁ। ধন্যবাদ। काजलगावनि बे लक्ष्मी मन्दिराव फुजा फैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे जोंहा नैबे फुजायावनो जोंहा मोनसे हांख्राय हरजानाय मानगोनां आलासि जोंहा श्रीजुत रोंगोरा नार्जारी सार आरो लोगोसे जोंहा बे
माने लोखि फुजा कमिटिनि आफादगिरि मानगोनां बिथां चन्द्र दुलार सरकार लोगोसे जोंहा बे फुजा कमिटिनिनो गासिबो मेम्बारखौ आरो लोगोसे जोंहा नैबे फुजारिजों लोगोसे जोंहा नैबे बाबामोनखौ आंनि लोगोजों मान बावनाय थाबाय। दा जोंहा दिनैनि बे हुमजयगखौ जोंहा मा थांखिनाय दंखायोमोन। दा बिथाङा न'आव माबा गावनि फुजा होदोंनो सोलाबथ'वासै। दा बेनि थाखायनो आङो जोंनि नैबे हुमजयगनि जागायजेननायखौ आङो जोंनिनो बारग' फुजा कमिटिनि बारग' जोंहा चेयारमेन बिथां अनेस्वर ब्रह्मखौ आङो दिनैनि बे हुमजयगनि जागायजेननायखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायबाय। लोगोसे जोंहा बाबा जोंनि आफा अर फोजोंजेननाय बेखौ बिथां जोंहा अनेस्वर ब्रह्मआ जागायजेनगोन आरो बे मन्त्र जगायनायाव जोंहा हेफाजाब होनो थाखाय जोंनि पुरहित आफा चरन बसुमतारीखौ आङो खावलायबाय। दा जोंहा आदार नैबे लोक्षि फुजा द्रौपदयाव नुजानो हानाय जोंनि मानगोनां भारत ओनसोलनि आरो दानि टाउन कमिटिनि चेयारमेन मानगोनां रोंगोरा नार्जारि आरो बे मेलावनो नुजानो हानाय जोंनिनो सिदली आन्चलिक ब्रह्म धर्म प्रसार समितिनि चेयारमेन जाबाय आवगायनाय जाबाय। जानानै नोङो प्रत्येक बोसोरावनो फैनानै पुर'हितफोरजों बा बाजार कमिटिनि सेक्रेटारिफोरजों सहযোगिता होदों आं बेखौ नुबोदों। दिनै बे बाजार कमिटिया जोंनि सहायाव होनाय मथे 60 थं जाबाय। बे बाजारखौ खुलिनायनिफ्रायनो होनाय जादों। बे बाजारखौ खुलिदों 1957 सनाव 57 सनाव खुलिदों। 56 सनाव बै बिथांखौ बाजारखौ खुलिदों। बिनि बोसोरसेनि उनाव जों बे बाजारखौ खुलिनाय जादों। बेखौ आं एसे फोरमायथिनो लुबैदों। बे बाजारा बै बिलासपुरा माद्रासा स्कुल खुलिनाया बावहायमोन। बिनिफ्रायसो रायलायलायनानै बिथां गावजों जोंनि बिथांगावजों रायलायलायनानै गोदोनि बोराय बोरायफ्रा गिबियावनो बिथां गावखौ खुलिजेनदों 1957 सनाव। बिनिफ्राय 57 सनाव जोंनि आफामोन आबौमोन बा बोराय बोराय मानसिफ्रा। बेनिखायनो बैखौ गोदोनिखौ